Hello guys, ang nung nag-achieve ako sana mo sundo. Sinalong kita tangi buka mane borong ka sinalong kita hamzakan buka mane tungdo nga asalaro ka buji ya hamzang mano. Sinalo mane asalaro bo. Do salaro bo do dukun nangzang ni bi haira hini chaza ka ga. Hamle no sinalo. Nga ke nung mane nung phureng ni bi ngong gas ni bi ko rengge nyang ba. Mane ni ko khna oi bo sinale khai thana bora nung tu bo phureng ya hamzar pro ka खुलुमका तिने आं कक सानाय बेलेखानो वानसुजागनाय ते चिन्ता खायजागनाय कायसा बिसयनो तयै अबंखा सिनि टिप्रासा कम्युनिटी ओ कायजाक सलाब्रै कायसानि बिहिते कायसानि बसायबाय खालायु सालबुरुम बुरुमसे खालाय तंलायसु खाखायो नरक बो खानाबायना नुबायना YouTube Facebook रगो अबहाय भिडिअ अ जागाव कायजाक बिहिक बसाय गोनां रक ते खरकजानि हामजाकमावो कबुलायु ते लासो हुनके खालाय थांलायु दिनिने अ भिडिअ अमनो तैनो वानसुगैनाय लायनाय दिनिने अ भिडिअनि टपिक अमनो बागामबा खान खालायो साइमलिया बिहिक बसा बसाय गोनां बस हाइमानलिया मकलनि किसे एट्राक्शन नोंखेनो सागमटक तंना बागै खार थांलायो फेमिलियाव बसा कलि गोनां दांगै दं हामजक जामिरि गोनां दांगै दं ते वानसुगलाया बाया ब्र बिहिक बसायनि हालगो सेक्स न करि ते कुनु रेस्पॉन्सिबिलिटी करि दा हाय केबा खरकसानो टाइम रि माया बुजिलायमुं करि हाय केबा सामाजाया डिस्कस खलायमानियानि बागै दा लास्ट ऑप्शन अमनो चॉइस खायना हालायना बर खाबोनि ताहुकते बुहुकसं दिनि आं तुबुइ फाइका ताबुकनि अ जरावो चलि तंमानि तांगै बाहायका कायजाक सलाबुरि र निजिनि हिकते साइनो खिबिउइ गुबुनि बरकनो तै खालाय मानि कायसा खास बिसयनो तै डिस्कशन खलायनाय नरक नायतंदे पुलिनिसिम पाठक जरा ताबुकनि जरा सोशल मीडिया ते मॉडर्न लाइफस्टाइल नि चक्करक कलायै चिनि बरक रक निजिनि पार्टनार न दुकारै तंलायो फिया तामो अमो फेसन दांगि थांमा कलायखा चिनि कम्युनिटी तेबो तलाव कलायनानि लामादा अ फायादा नरक हायके मांगा तंलायनाय होनगा होनगोन आं फायके नों मा थैनाय आंनि कुतुलना का कुतुल दे साब कुतुल थांबा दे न्यान बुसारं पॉइंट दम तिरो खरबो गां ते बुखासना होंबानि बाय आं न गुनाय बा ते बुत खाबोनि ताहुकते बुकसो अमो बेलेखैनो साया बेलेखैनो अननाय लासिमा सिंसा ते सेलेंमा सिंसा तमु सागबायनि हिक बिनि लाइबो गुरुत्वपूर्ण पालन खालायजागो ते बनो रेस्पेक्ट ते बाय बुन हनै मान सुजानाय उचित दं आमो कुनु मते खायफानो एक्सेप्ट खालायजाग मानिया फियासों ताबु गंगनो नगुइ दङ सिनि समाजो अम हाय तमुरो हिक साइनि हानबनो अपवित्र सुनामु ते नो खुंगो हरसुनो ए बसकानि सालो अफसोस हाय केबा बुखार वाइना न कारै कुनु ये अमो बाय ब्रक अमनो तिबु कायसा मान सुजानाय क तामुन हिनके सिनि दफा ते सिनि कल्चर अबहाय तमनिया फियाबा आसक दाति खाय सलायजागै दंबो अबो सेले मासिंसा खाय अमो कायसा दफानि कमरमानि पार्टनो बुनि तमुनो स्रंलायख्या बेंनि रोगबो फाय हापेके फियाबा सिनि बररो हिक साइनि हालकनो कासरा हायके दास बिनो आसके दालाय तंलायो ताबुक अब नोंनि बिहिनो तामो कक जानाय an bing no kai bo dasangni pan thangka bo thamsi kai pan thangka na joli pan thangka na insa lama se ke kor thamma na tai sa agin hagen phiro khito ang bo phiro khoi bang bon mungse hiya nargo ani busla sinna ba ang bele khair ka bin bagi tabbo sai ang kai ko tiling gari o sinna no khana lama khana हिक साइनि हालकनो टाइम रिना पगै थांबायके तामो हामजागमाते पयतुनि जागा ताबुक सुदु साब मटक तंननि नंलान्यानि सालान्यानि तंथकबारे तंननि अमुसिमिदा पबुजाते खरकसा बे खारि थांगांगांके निनि बेबा प्रब्लेम दंगनि जतुदा सोलंगै थां हायखबो बेलेखाइन दा खुसिकै दंगै मानन हन खाखलाय आमनि न तंथकमानि बिसिंगो ते खरकसानो दुखुनि समुन्दर खाराके कालां थागा हनि वानसुगियादा हायके बायाब्रो तिनि न भिडिअ आं नरकनो साइखनारिका बाहायके कायसा लासे मासिंसा समस्या अंगै दंसिनि कम्युनिटीओ हायबनो जोंहा सक चिन्ता नांनानै ककरै तमु नंबो अमो हाय सिचुएशन न क्लाइ दंखे वानसुग दिते बुजि दि जतो पाइ थांयाको हनै जे कुनो प्रब्लेम नि न सल्युशन दंगो अमनो बमुदो नरकनि हालक बजाक न आगिनि हाय काहामके तलां थांना बागै बखा खुलगि कक सालाय दिते नों हेन्डेल खायमान्यां दंखे निनि सायाव करा साकरा बजगनो गोरों रकनि थानि एडभाइस नादि हेल्प सामदि तालासिदि थांपायै मीडिया नुकजागै साय लासिमुं नकारै अंसामाना करै खाखलायो भिडिअ साजा खोना हनै अम हाय इंटरेस्टिंग ते इनफॉर्मेटिव भिडिअ नायना बागै आनि चैनल सब्सक्राइब खायदि ते बेल आइकन अब क्लिक खालायना तापकदि आनि जतो कताल भिडिअनि नोटिफिकेशन माना बागै हायनो हाय करं लाइफिनाय ते कायसे भिडिअ तिनिनि बागै आसिक नंग सितों हामबाय।